के मिया 1 तारिख आगस्ट आं रुइना आं अर मासु रफाइने फाइमानि 9टा 10 हरनि आ टाइमो अटो खक्तलां थाङा साबजानाव बक हास्पातालाव खेरेंबार हास्पाताल खेरेंबाराव निनि के अर नों कि अटो सालबेसे तनखाव मोके आं अर सालदामरोमै खांला सुखाय तमनि आं रुइ दंब्ला के सालदाम बिसिङाव नों मिया के कमा खालाम मिया कमा खा 1 तारिखआव निनि कुनु सन्देह रक्त दं आनि कुन सन्देह तो गरै बुइसाबो फलो खायगिरानो हायरक्ता के नों अ जागा अटो कयतान समय नों नकनि फाइ रोखोमनि आं मिया 9टा अर पुसुंखा 9टा 10 नखरि फेमिलि अटोस करिखानि अमना तै नों थाना रग जिदेन त्रि देखायका खायखा ताम सागा थाना के बरक सावर तुगुरना हनै अब हायरक सागा तैको निनि सिनिमु आनि सिनिमुं दट देबरमा गामि दुंद्रायपारा निनि श्रीनगर पीएस श्रीनगर नरक जिदेन त्रि खायमान गंके राडा पुरो रखलाय नि राडा पुरो खलायो निनि अटो नाम्बार के बसे आन अटो नम्बर TR01 M3805 Piaggio AP अटो बुमु जेनिनि अटो मालखुंतलां थानो कोनो शिকক रक बा अमहाय रकनि कोनो मानै रक कलां मारक तो तंबर आबो माने कायसा प्रमाण कलां थाका दिउ स्कुटी केसाम नम्बर प्लेट पुल करै हरन थाना सं तलां थाका कोनो नम्बर प्लेट करै चाबि रक तो तंग चाबि रक करै डाइरेक्ट खलाय जागाबो के आबो शिকক माल नं आबो शिकंग माल नं मानो दिकि बिसिङो कट रकम माने चंग चाकु रगा करक ताबो तामो सानमो संग ताबो सागर आं ताक सान नां मुसुङ अर सीजी क्यामेरा रक रिं बागे सिपिनि आन गारि हम हाजि कमाओ सीजी क्यामेरा रक थेपा नांगो ओजो हस्पिटाल पटमा बो थानायो बो साले सालताम डॉक्टर नि बाइक कमा फ अ जागोन हम हारन खानाव निनि ताबो नों जे सोशल मीडिया नुग जामनि के निनि मालखौनो नुगु दं के आन मालखौ जे नुगु चंले इसे सादि बंनि बागे आं जे याकजुग मानसाक रनाय बंनो असंको नों के और की पेशेंट ताम न तै और आनि लगिनि तंगु डिलीवरी इंजा डिलीवरी न फाइमानि सालताम रोमै के नों मिया के हरनि ठीक 9 टान समय कमा खतना हरनि ठीक 9 टान समय